खुलुमबाय लोगोफोर, गासिबखौबो दिनैनि भिडिअआव बरायनाय थाहैबाय। दिनैनि भिडिअआ जागोन, नोंथांमोनाथ' थामनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय मानि सायाव जागोन। मैया फेसबुकआव नुदों आङो सासे मानसिनि भिडिअ, जोंनि बर' मानसिनिनो, माने सासे भाङासिङा गुबुन जाथिनि मानसिया माने जोंनि बर' गामि गामि भाङासिङा नागिरनो फायो गासिबो गामियावबो, नङा होमबा? दा जों गामिखैबो फैयो। बिदिनो सानसेयाव एकदम साब्रै साबाया फैखाथारगोन आरो, एकदम ओइ थांबाय ओइ फैबाय, ओइ थांबाय ओइ फैबाय होननाय बायदि। दा बिदिनो माने सासे गथ'खौ न'खराव रावबो गैयै सुबिदाखौ नायनानै सासे भाङासिङाया दै लोंनो हाबलानानै जि बेफोरबायदि खालामदों। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ ससे नायदो। आङो सासे मानसिनिफ्राय, जोंनि बर' मानसिनिफ्रायनो नैबे भिडिअखौ ससे होनानै नोंथांमोननो खिथिनाय जाबाय। लोगोफोर, नै मानसिखौ नाय। बिथाङा दिनै जोंनि गामियाव फैनानै, भाङाफुथा बेफारि बिथाङा बिदिनो गिदिं गिदिं दै गांदोंमोन। दै गांनानै दै बिदों। ओमफ्राय सासे उन्दै सिख्ला, सासे माने गथ'आ न'आव दंमोन हारसिं, रावबो गैया। बे हारसिंखौ नुनानै खाबु लानानै बियो दै लायनो थांनाय न'नि न' सिङाव हाबफानानै बिखौ गाज्रि खामानि मावनो नागिरदोंमोन आरोना बिथाङा। ओमफ्राय दा बेखौ रायजोफोरा सोरबा सिनायो नामा? बिथाङा नामखौ मोजां खोन्थाया, जागानि नामखौ मुकालमुवा होनदों। बिथाङा मुस्लिम आरोना। ओमफ्राय आरो मा होनो? जोबोद साहस गोनां होननांगोन बे भाङासिङाखौ। जोंनि नैबे बर' गामियाव फैनानैनो, जोंनि न'खराव हाबनानैनो बिदि खालामलांदों। बेखायनो आं बुंदों, एसे जोंनि बर' मानसिफोरा माने गुबुन जाथिनि मानसिफोरखौ, भाङासिङाफोरखौ जोंनि बर' गामियाव हाबनो होआबा मोजां। आं बेखौ सानदों, एसे माने खौसे जानानै बन्द' खालामबा मोजां जायो। बिदिनो खनसे जों गामियावबो जाखांबाय। भाङासिङाफोरा बिसाबो रावबो गैयामोन। बेनिफ्राय आरो बिदिनो रावबो गैयिखौ नुखानानैनो आरो बिसोरो बारि बारि मा भाङासिङाखौ सिरि सिरि नागिरखुमाबाय थादों। बिसोरो बारि बारि, हिनजाव मानसि सासेल' दंमोन। ओमफ्राय बिदिनो जोंनि नैबेखिजा माने बिदिनो सेंग्राफोर दंमोन आरोना। सेंग्राफोरा माने मोनसे न'आव जमा जाना दंमोन। बे जमा जाना थानाय समावनो माने ओइ न'खरनि मानसिफोरा, न'खराव जायबा मानसि दंमोन, बियो खोन्थाहरबाय, भाङासिङाया जोंहा फाननो गोनाङानो जेबो गैया, बियो बारि बारि मा नागिरफैदों जाहानाव, नोंसोरो इसे माबा फैनायसै होननानै गासिबो खोनानानै थांबाय। थांनानै ओमफ्राय आरो बिदिनो बुग्लुं सुग्लुं एकदमबारे थेला गारि माबा गारिखौ, बिसिनि रिक्साखौ दैयाव एकदमबारे दंग'आव गारनानै हरदों। आरो सोरबा सोरबा खारबाय। बिदिनो बिदि जादों घटनाया, गोबाव जाखांबाय जोंनिखि जानाया बिदि। दा बेनिखायनो जोंनि बर' मानसिफोरा बिथांमोनखौ बा गुबुन जाथिनि मानसिफोरखौ, भाङासिङाफोरखौ, बेफारिफोरखौ एसे हाबनो होआबा मोजां जायो। बिदिनो बेल' नङा, आरो गुबुनावबो खालामो बिसोरो। आरो मानसिल' नङा, बिसोरो दाउ, अमा, बोरमा बेफोरबायदिबो खावना लाङो बिसोरो। लामा लामाथ' रावबो थाया, बिदिनो ब्लेंक लामा मोनगोन अबावबा मोनोबाथाय फटनो बेटारि गारिफोराव बै जग्रा सिटफोराव सोना लांबा रावबो पात्ता मोननाय नङा। आरो बिसोरथ' फैयो, सानै साथाम गाहाम फैयो अट' गंसेयाव, रिक्सा गंसेयाव। आजिखालिथ' बेटारि गारिसो। सासेल' नङा, बिसोरो सानै साथाम फैयो। बिदि चान्सखौ लानानैनो फैयो बायदि मोनदां। बेनिखायनो जोंनि बर' मानसिफोरा जोंनि बर' गामियाव हाबनो होआबा मोजां जागोन। आंनिबा एसे स्ट्रिक खालामनाया गाहाम जागोन। नङाबा बिसोरो बिदिनो जोंनि बर' हारिनि माबा मोनसे बिदिनो उनहालागि गेदेर खहा खालामगोन होननानै आं सानो। बेनिखायनो एसे माने जोंनि बर' मानसिफोरा हुसियार जायोब्ला माने एसे मोजां जायो, आं बेखौ सानो। आंथ' सानो जोंनि गामिखिजाबो खौसे थालायबा बन्द'खौनो खालामगोन। बेफोरबायदि बिसोरनि जिथु सबाब सरित्रखौ नायनानै जोङो नुदो बा मोनदो, दा खोनाबाय दं, बिदिब्लाथ' जोङो बिथांमोनखौ एकदमबारे बन्द' खालामथारनानै गाहाम जागोन बिदि सानो आं। दा बिदिनो जालांगोन, बिथांमोना जुदि बिदि खालामबाय थायोब्ला बन्द'आ निस्सय जालांगोन। आरो खालामनोबो हागोन बन्द'खौ जोङो। बेनो लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर। बाय बाय।